दिनै आङो खैला मैला बाजारावहाय फैदों मानो होनना बुङोब्ला ख्रिस्टमासआ जोबथ'वाखै नालाय मानो होनब्ला गाबोनसो लाइफांखौ फुनाय जागोन दा बे हिसाबैनो मानसियानो गैया नै ओरैबादि स्रिंस्र' आरोखि नै दखानफ्रानो सुलदुं मुलदुं दखानल' रफं रफं दाख्लैथ' मानसियानो गैसिनबावामोन मंगलबाराव ओमफ्राय नै दिनै सुनिबार एसे मानसि जादों आरो मानो होनना बुङोब्ला एसे एनै बाजार खालामफैबाय ओमफ्राय दा बेबायदि आरोखि ओमफ्राय आं एसे एक्सप्लर खालामना देखायलांनोसै दे नायलांनो हागोन मा दं मा गैया ओमफ्राय नै ओरैहाय फानफैदों जाहैबाय बेरे नै बा नै बेरे बिदिया नै नायदो अरिजिनेल जाखोना डुप्लिकेट जाखो जाजाले ओद बायदि इटु कटफोरा लय आंसिल हा ग्रामत कुन ग्राम ब्रिज আছে ना ओभारब्रिज ओभारब्रिज दा नै बेयावहाय बेरेनि बिदैखौ बायगासिनो दङ ए नीलाम এটা নিলাম না আচ্ছা ভালো এটা ভালো তো আচ্ছা ভালো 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 আচ্ছা বাড়ি কোথায় তোর বাড়ি শিশুবাড়ি হ্যাঁ কেডান্ডা আচ্ছা হিলি হোকারে হিলি ওন্ডে কি হোকারে হাটিয়া মে হ্যাঁ আচ্ছা আপে টুলারে মিনাসি বুনুয়া আলে টুলারে ওকালে নাম লেখা গুয়া আর ওকালে বাং নাম লেখা তো বাং গুয়া আচ্ছা হেরেম নাম মিনাসি বুনুয়া হ্যাঁ हेरेम ना मिना से बनवा हेरेम मिना या है चीनी को ढेरीगी मिना वाह जो बनु या जो जानू मिना या हेरेम ना मिना या सीधी से उड्डी मिना या हेरेम सीनी निफ्राय गोदैसिल' जाहैदो गोदैया आं साखिनायबाय आरो सोलानायबाय आङो हेरेम ना मिना या उड्डी हेरेम ना आरो मी बाड़िया गुगु मिना या नंदे है उनदे मिना गया उनको मिना गया गुगु मिना या मी बाड़िया बिमाबो दं आरो मासे माने दिनै खैला मैला बाजाराव बेरायगासिनो दङ आङो ओमफ्राय मैयाहाय बै आयं बिबायारि बोराय बुरै आथिं बायनानैहाय सासे गोदियाव नार्जारि ब्रादारा 500 थाखा सोनानै हरबावदो आङो ओमफ्राय थेंक इउ ब्रादारनिसिम 500 थाखा बे आयं बुरैनि थाखाय हरनायनि थाखाय इसोरा नोंथांखौ बोर होथों ओमफ्राय दिनैबो थिग खैला मैला बाजाराव बेरायबाय थानाय समावनो बागानसालिनि सासे आब'आ आङोहाय आखायाव 150 थाखा नाहानानै हरदों दा आङो खिन्थानो सानदों आब'खौ नै आब'आ नै मारिया बसुमतारी आब'आ नै बागानसालिनि ओमफ्राय आं नाजावबाय नै 150 थाखा हरदों ओमफ्राय आङो एसे उनाव हैगोन बेखौहाय ओमफ्राय हरग्राफ्रा हरबाय थानो हागोन जायफ्रा आयंमोनखौ अनो बे सिगांनि भिडिअ नायनानैहाय ओमफ्राय मानसियाथ' दासिमाव अबस्था बहुत गाज्रिखा मानो होनना बुङोब्ला बिबाय गाबबाय जानो हाला बिबायनानै जाग्रा सिखामोन आथिङानो बायनानै थाबाय जेराव ओमफ्राय दा सोर माबाबावनो आं नायनानैनो अननो ओंखारदों आरो बिराद मानसिखौ नायनानै बेखौनो मागिनायावबो नुखायो ओमफ्य जोंबो हरबाय थाखायोमोन आरो बे मानसियानो बिदि जाबाय बिराद आं बोरैबा नुनानै दुखु मोनदों आरो माब्रै बिदि जाखो दा बेबायदिनो जोंनो सहाय होलायाला बिसोरखौ सोर सहाय होनो नङा होनबा लोगोफोर न'आवनो नायनानै भिडिअ नायनानै आयो आंबो गथ'मोन बेखौ लोगो मोनला हांगौ सानदों आं नोंखौहाय नै बिदि जादों आरो गोसोखांबाय थादों मावबो नायनानै हरनाय आंबो होननानै बिदि सानदों आरोखि दा गोजोननाय थाबाय आब'निसिम 150 थाखा हरबाय नै ओमफ्राय इसोरा बांसिन बोर होथोंसै आब'नि न'खरखौ गासैखौबो बिजनेसावबो दा आङो नेक्स्टआव हैगासिनो दङ लोगोफोर दा खैला मैला बाजाराव फैनायजों लोगोसे एसे देलु देला मुलि लाबाय आङो नै बाखालिफोरनावहाय ओरैहाय प्रकाश बिथांनावहाय ना प्रकाश दा मुलि दिहुनगासिनो दङ बिथाङा गोबांथार होनांगौ नालाय दा बेबायदि देलु देला आरोखि नै गरम गरम गासैबो बाखालिफोरनिफ्रायनो लानांगौ गोनां जायो मानो होनब्ला बेनो गोबांथार माबा माबि जानायफोर आरोना जन्दिस टाइफड माबा माबि जानाय ओमफ्राय नै बैयावहाय मुलि दंमोन गोबाङैनो जुनानै हरबाय आरो बियो बहुद गोबां होनांगौ नै बेफोरबायदि खांनानै आरो दा बाजाराव फैनायजों लोगोसे एसे मानसिफोर बिलाबायहरनायखाय हरनो नागिरदों आङो नै प्रकाशनिफ्राय कि बुरिटा लय नाहेरे बाजाराव बुरिटाव लय आहिबिरा बाजाराव दा बेबायदि आरोखि नै दा लाखांबाय आङो ओमफ्राय मथा मथि ख्रिस्टमासानो जोबथ'वाखै नालाय दा मानसियानो गैया आरोना नै एसे ल'थारनाया आदै ओमफ्राय माथो लादों ख्रिस्टमासा जोबथ'वाखै दा औ जागासिनो दा आदसा दा बिदि आरोखि दा जोबथ'वाखै आरो ओरै बाजारानो ओरैबायदि स्रिं स्रल' जाखादों आरो जोंना बाजैया
मैदेर गिनानै बुमाबायनो नागिरदोंमोन नै ओमफ्राय नों गावनो गोरों जाबाजे गावनो गोरों बर'दिन जाखांबाय नैबे नायसिं फंबाया हिन्जाव लाबाय मथा मथि हिन्जाव थाखानानैबो आरो साला सासे गोदान गोसोथोबावदों बिदि जायोलै ओमफ्राय जोंखौ गिनायालाय नुनाय लोगो लोगो ओमफ्राय मा सानना गोसोथोदों नोङो बे सासेखौ मा बिदि सर'खौ दालालै बाबु दे ओइ खारनोला मोजां माबा होखानायसै आं एसे गोजानाव खाखादे मबाइल टावार नाङि जायगायाव बेंगलर मुम्बाइ गुजरात हायद्राबाद ओरैहाय राजस्थान चेन्नाइ तामिलनाडु जों दाखालै खारनोला ओरैहाय बोरैबा साहा थाइजोंहाय खाखा टावार नाङि जायगायाव दे फैसा एसे जमा जादोंथ' आखान गोदान गोसोखांदों ने